खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। कार्बि आंलंआव दुंहाव थासारि गोबां रोजा रोजा कार्बि सुबुंफ्रा ओंखारबोनानै सीएम तुलिराम रंहांनि न'खौ अर सावनानै होदों। खौरां मोननाय बादिब्ला कार्बि सुबुंफ्रा गोबां गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारि बानजायदोंमोन। बे सोमावसारनायखौ पुलिसा होबथानायजों गुलि गावनायाव साथाम सोमावसारगिरिफोरनाव गुलि नांनानै गोब्राब जोखोम जादों आरो सानैसोखौ हमनानै थानायाव लानानै थाङो। बे जाथायखौ लानानै गोबां रोजा रोजा कार्बि सुबुंफ्रा राजा लामायाव ओंखारबोनानै हमनानै लांनाय सुबुंफोरखौ हगारनानै होफिननो थाखाय दाबि खालामदों आरो पुलिसा गुलि गावनायाव गोब्राब जोखोम जानाय जाथायखौ लानानै कार्बि आंलंनि सीएम तुलिराम रंहांनि न'खौ अर सावनानै होदों। तामुलपुरनि कुमारिकाटा सेसापानीयाव फिन आरोबाव हाग्रा मैदेरनि उदखार। हरनि 11 रिंगासो समाव फैनानै सेसापानी पलासगुरि गामिनि गंसे न'खराव हाबनानै थाग्रा न'खौ सिफायनानै जानो थाखाय थिनानै दोननाय माइ आरो माइरंखौबो जानानै सिलिंखार खालामनानै गालांदों। बे साननैसोनि गेजेराव तामुलपुर जिल्लानि सेसापानी ओनसोलाव माखासे सान सिगांनिफ्रायनो मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सानफ्रोमबो सोमजिबाय थानाय दावहानि सायाव हाग्रा बिफान आरो आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारजों लोगोसे ओनसोलनि एमसिएलए एमएलए बिथांमोनखौ बेफोरनि सायाव दासिमबो जेबो राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै। फैगौ समावसो हाग्रा बिफान आरो आसाम सोरखार बिटिसि सोरखारजों लोगोसे ओनसोलनि एमसिएलए एमएलए बिथांमोना मा राहा लानाय जायो बेखौ समासो फोरमायगोन। आसामनि सा 818 लाइमोन लिरगिरिफ्रा युवा लेखक सन्मान बान्थानि थाखाय सायख'जादों। असमिया, बर', मिसिं, कार्बि, नेपालि आरो आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल रावफोरनिफ्राय 40 बोसोर बैसोनि सिंनि गासै सा 818 लिरगिरिफोरखौ सायख'नाय जायो। बे बान्था होनायनि गेजेराव बर'फोराबो फारियै जिंकिरि बर', बुद्धदेब नार्जारी, आन्दलन ब्रह्म, अरन कछारी, डक्टर माफिरुजि बर', रैदोम बर', सोमखोर बसुमतारी, लतास्मि नार्जारी बिथांमोना युवा लेखक सन्मान बान्थानि थाखाय सायख'जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हाबावनाय बादिब्ला बे सन्मानखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा साफ्रोम लाइमोन लिरगिरिफोरनो 25,000 रां होनाय जागोन आरो बेखौ 24 दिसेम्बरनि बेलासि 4 रिंगासो समाव खानापारानि खुंजानाय बिजाब मेलायाव गथायनाय जागोन। उदालगुरि जिल्लानि रौता बरसाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों आसामनि केबिनेट मन्थ्रि चरण बर' बिथाङा। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि रौता बरसारनि बिरेन्द्रनगर आश्रमनि साखाथियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जानानै थाङो। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव बिरेन्द्रनगर आश्रमाव दोनथुमनाय 60निफ्राय 70 बिघा आबाद मावनाय माइआ खामनानै सेवहांगार जायो। खौरां मोननाय बादिब्ला बे गिलु-बालु अर खामनाय जाथाया सर्ट सार्किट जानानै खामनायनि जाहोनाव जादों। जाथाय जानायखौ नुनायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा अर खोमोरग्रा हान्जाखौ लेंहरदोंमोनब्लाबो नाथाय थाब सहैयैनि जाहोनाव गोबां मोसौफोरनो दोनथुमनानै दोननाय माइफोरा खामनानै सेवहांगार जायो। कालप्रिटखौ जायनाखि इनभल्भ दं बिसोरखौ जोङो जेलाव दैथायहरनाय जाबाय आरो जोङो बेखौ नोजोर लाबाय थादों। बेजों लोगोसेनो रिसेन्टलि मैयानि गेजेरावनो माने जं जे बायदिसिना लानानै बोरला थिर लानानै मै होनो थांनाय माखासे सुबुंफोरखौ माने हमनो मोननाय जादों। दा बिसोरो 6 जन सुबुं दङ। दा बिसोरखौबो जोङो इन्टारगेसन लानानै अफेन्सथ' खालामनाय जासिगोन। इन्टारगेसनाव क्लियार जादों बियो गावसोर माने सिदायै गावसोर गावथाराखै बा बुथाराखै सोरबा सासेनिफ्राय बायनानै लाबोदों होननानै बुंदों। दा बै फानग्रा सुबुंखौ जोङो नागिरगासिनो दं संदानगासिनो दं। बिनि इनपुटखौ क्लियार दाबो मोननाय जायाखै। जोङो दा माने खबर लागासिनो दं माजों गावनाय जायामोन। एयारगानजों गावदों ना बाथुलजों गावदों ना माजों हमदों ना ट्रेपिं खालामनानै हमनाय जादों बेखौ जोङो संदानगासिनो दं।